लोगोसे आं आर'नाइ गांसेजों मान बावनो सानबाय दायो। एसेनोसै। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। दा दिनै जोङो मोनसे फिसा जथुम्मा लानाय जादों दिनै बे मोनाबिलिनि समावहाय। जोङो सिगाङावबो बेनि फारसे भिडिअ आपल'ड खालामखाबायमोन। दा जों फिन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायहरनो सानदों जे जोंहा थांनाय बे दाननिनो 16 सेप्तेम्बर अक्ट'खालि केरेलायावहाय आन्दायनानै थानाय जोंनिनो बर' हारिनि सासे बर' बिमा रमिला कलि गयारि होननाय बिथाङा 1 नं आमलायगुरि गहपुरनिमोन। बिथाङा आन्दायनानै दंफैयोमोन। दा बेखौ जोंनि बेंगलरनिफ्राय केरेलायाव माखासे फरायसाफोरा दावबायहैदोंमोन। दा बिथांमोनहा बेवहाय बेखौ रेलवे स्टेशनावहाय लोगो मोननानै जोंनिसिम इनफरमेसन हरनानै जोङो लाबोनो थिननायाव बिथांमोनहा लाबोदों। बेनिफ्राय जोङो बे बिथांखौ नैबे जोंनिनो बेंगलरनिनो बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय जोङो 16 अक्ट'निफ्राय दिनैसिम दिनै 28 जाफैबाय बिसिम जोङो दोनबाय थानाय जादों। दा जों न'खरजों गोबां सावरायहरनानै न'खरनिफ्राय बिथांनिनो आंगो फंबाय राकेश गयारि बिथाङा लांनो होननानै दिनै फैबाय गावनि सासे लोगो लानानै। बिथांनि राकेश फंबाया गावनि सिनायथिखौ गसंनानै बिनिफ्राय लोगोआव फैफादों चरन मोसाहारि फंबाय। दा दिनै बिथांमोनहा गावसिनि बिब'खौ लांनो होननानै फैबाय। सिगाङावहाय बिथाङा गावखौ रमिला होननानै खोन्थाना लादों। माने रमिलाबो बुङो ओमफ्राय न'खरावहाय कुलि होननानै बुङो जाहैबाय। दा बिथांखौबो जों सिनायथि होनि फिन नोङो गसंनानै एसे नुजाहरलाय। बेनोमोन जोङो लाबोनाया रेलवे स्टेशननिफ्राय दाख्लैहाय लाबोनाया। दे जाबाय दे जिरायदो। दा बिथांखौ जोङो गाबोनहाय बे फंबायमोनजों गावनि न'सिम दैथायहरनाय जासिगोन। दा बिनि गेजेरावहाय जोंनि गाहाय आफादगिरिया फंनैसो बुंफोरहरनो नागिरदों। दा बेखायनो आङो गुरैयै खावलायबाय बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि बे मोनाबिलि समाव बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मोनसे फिसा जथुम्मा जों लादों दिनै मोनाबिलि समाव। दिनैनि बे मोनाबिलि जथुमनानै लानाया जाहैबाय दा जोंनि सेक्रेटारि अमृत बसुमतारियानो गासिबो खोथाखौ बुंलांजोबखाबाय। दिनै दा 14 दिन जानानै थांबाय नैबे कुलि होननाय सासे आइजोखौ जोङो रिकभार खालामनानै बेंगलर बड' वेलफेयारनि आखायाव लाबोनानै दोनफैनाया। जों बेंगलर बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनाय जादोंमोन। दिनै बिथांनि आंगो न'खरनि फंबाय आरो सासे लोगोआ दिनै बेंगलरसिम फैनानै बे कुलि होनाय जोंनि बिब'खौ दिनै लानानै थांनाय जासिगोन बेंगलरनिफ्राय। दा जों आसा खालामो दि बिथांमोना बेंगलरनिफ्राय लानानै थांनानै मोजाङै मोजां गावसिनि आंगो न'खराव दोनहैगोन होननानै जों आसा खालामो बिथांनिसिम। आरो जेरैबाबो बे जोंनि कुलि बिब'आबो मोजाङै मोजां गावनि आंगो न'खराव थाहैफिनगोन होननानै जों आसा खालामो। दा जोबोद गोजोनथाव दिनै बिथांमोना फैनानै बेंगलर हालामाव फैनानै गावनि बिब'खौ लांफैनायनि थाखाय बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। आं बेखिनिखौ बुंनानै दोननाय जाबाय। दा आङो फंनैसो राकेश
गयारि फंबायखौ बिबुंथि लाखिहोनो थाखाय आङो खावलायबाय बिथाङा लांनो फैबाय हिसाबै बिथाङाबो फंनैसो रायजोनि गेजेरावहाय फंनैसो बिबुंथि लाखिहरोबा जोबोद गोजोननाय थागोन। खुलुमबाय। गिबियावनो बे मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाहैबाय। जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बर'जों बर' अनसायनो थाखाय आदामोना माने गावसोरनि बेसेन गोसा टाइमखौ मेनेज खालामनानै बर'जों बर' होननानै गावनि आंगो होननानै माने जोबोद हेफाजाब होदों, माने हेल्प होदों। बिथांमोननि थाखाय जोबोद साबायखर। आरो लोगोसे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोननि बे आफादा जोबोद मोजां। जेब्लाबो बियो थांनानै थाबाय थाथों, जौगालांबाय थाथों, इसोरा एसेथिंबो सारजों आं बेखौनो बुंनानै खुलुमनाय जाबाय। लोगोसे आं आर'नाइ गांसेजों मान बावनो सानबाय दायो। एसेनोसै। जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिथाङा दिनै गावनि बिबुंथिखौ लांफैनायजों लोगोसे जोंनि BBWA आफादखौ जोंनि बर' माहारिनि सिनायथि आर'नाइजों जों BBWA आफादखौ बिथाङा फरायनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों, जों BBWA आफादनि जानानै। दा बेबायदिनो जोङो अराय सम BBWA आफादा बेफोरबायदि जाथाय एबा खामानिफोरखौ जोङो अराय सम मावलांबाय थागोन। दिनै जोङो कुलि गयारिनि सोमोन्दै जोङो गांसे लाइजाम लिरनाय जादों। दा बे लाइजामखौ जों माने बिथांनोबो जोङो फट' क्लिक खालामनानै जोङो हेन्ड अभार खालामबाय। दा जोंनि बे कपिया जोंनावनो थागोन, नाथाय जों बे लाइजामखौ फरायथिनानै खोन्थानाय जानाय नंलिया। बे बिथांमोनहा गावनिनो असे फंबाय, अब्लाबो जाहाथे न'सिम मोजाङै लांनो हायो बे हिसाबै जोङो जोनोम साखि हिसाबै जोङो बे लाइजामनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय सिगनेसार लाखिनाय जादों। बेवहाय बे आइजोनिबो कुलिनिबो फट' दङ। दा जोंनाव मोनसे फोरमान बिलाइ थानांगौ हिसाबै गथायनायनि, बिथांनि न'खराव गथाय हरफिननाय हिसाबै जोङो नैबे फोरमान हिसाबै जों बे गथायलाय बिलाइखौ जोङो जोंनि आखायावनो दोनबाय आरो बिथांमोननोबो जोङो फट' क्लिक हेन्ड अभार खालामनाय जादों। दा बेखिनियानो रायजोफोर, जोङो इसेबां गोलाव खालामनो सानाखिसै। दा जोङो माने सिगां समावबो बिथांखौ लाबोनाय समावहाय ससियेल मिडियानि थ्रुयै रायजो राजानिसिम फोरमायहरदोंमोन आरो रायजो राजानि हेफाजाबजों जोङो दिनै न'खरसिम सं दानहरनानै रायजो राजानि हेफाजाब लानानै दा बिथांखौ जों न'खरनि आखायाव गथायनो मोनफिननानै जों BBWA आफादा जोबोद गोजोननाय मोनदों। गुफुर हालामनि बर' रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि बर' हारिनिनो दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेल एबसुनि मानगोनां खोरोमदाव औवारि साराबो जोंखौ थोजासे हेफाजाब होदों आरो गुफुर हालामनि एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथियारि सोद्रोमा बिथांमोनहाबो जोंनि BBWA आफादखौ बिथांखौ न'सिम दैथायहरनायाव एबा न'खरजों सावरायनायाव जोंनि BBWA आफादखौ गोबां हेफाजाब होदों। दा बेनि थाखायनो गासै हेफाजाबगिरि एबा बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन जोबथायाव रोजा रोजा गाहाम हामलायनाय एबा साबायखर बावहरनाय थाबाय। दा बेखिनियावनो जोङो दिनैनि बे मेलखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।